लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ'आ जाहैबाय टमेट'जों दावदैजों संनाय दाना टमेट'खौ हाना लाखाबाय दानिया थाव होबाय दानिया फानलु सामब्राम होदो थावा दुंबाय दावदैखौ देख्रुबना होनोसै थावा दुंबाय होबाय संख्रि होबाय दानिया संख्रि होबाय बिनि उनाव हालदै दाना टमेट'खौ होसनसै टमेट'खौ होसननानै एवबाय थानोसै दाना एवनानै गावनि दैजोंनो फोमोनगोन दे लोगोफोर दानिया एरना होबाय थानोसै गावनि दैजोंनो फोमोनगोन दे दाना खोबहाबथ'नोसै दानिया अर फिसा होनानै एवबाय थानोसै अर फिसा होनानै फ्राम फ्राम खालामगोन दे लोगोफोर दै होआ अर फिसा होनानै एवबाय थानोसै अर फिसा होनानै एवबाय थाबाय दे स्रेम स्रेम स्रेमनो बिराद गोबाव एवनांगौ लासै अर फिसा होनानै दानिया स्रेम स्रेम जाबायानो दुन्दिया होनोसै जोबोद गोथाव जायो दे लोगोफोर टमेट'जों दावदैजों बिदिनो संना जा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै